होद नोंहालाय हिनजाव दंना गैयाब्रा हा हिनजाव दंना गैयालै गैया आइया मोनथारासै नोङो मोनथाराखै आइयै हायो गोसोथोनायफोर दंमोन ना गोदो गोसोथोनायफोर गैखाथारा आइयाव गैबाथारा थगायदोंसो नाब्रा नोंलाय हा हाबा जामाराखै ना थैयाब्रा दे हाबा जामाराखै ना जामाराखै आयौ जामारथाराखैसो हो आंनि जोनोम जायगाथ' आं मिथियानो जोनोमथारा माबायावनो उदालगुरियाव ओमफ्राय बेनिफ्राय मानबायनो गोरोङावनो बे जरायगावआव खारबोदोंनो बिसिना बांसिन अनजाखायो माथो नंगौ अननाय थानायखौथ' नै मानसिया उदैयासो फेथ्ला जादों सोबनावबो खाराखै अबावथो दङ धुबुरियाव आंलाय माथो हेल' लोगोफोर गुड मर्निं टु एभ्रिवान वेलकाम टु बेक माय राजु डान्स इउटुब चेनेल आं गासैखौबो आंनि गोदान भिडिअनि आं बयखौबो आंनि गासैबो साबसक्राइबार बा आंनि मेम्बार फेमिलि मेम्बार गासैखौबो आंनि गोदान भिडिअआव बयखौबो अननाय आरो सिबिनायजों लोगोसे बयखौबो आङो अननाय आरो सिबिनाय बयनोबो जासिहरबाय नै लोगोफोर आं गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोया दिनै फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सिगाङाव बेनो जाहैबाय आङो मोनसे जायगायाव दायो थांगासिनो बेखौनो एसे खोन्थालांसैलाय आङो बेयाव थांनानै ओमफ्राय माखासे लोगो हमहैगोन आङो मानसि आंनिनो माखासे आनै आं माखासे नङा आरो आंनिनो आनै ओमफ्राय आमाइ जायो बे जाहैबाय आंनि न'निफ्राय खमसे खम 5 किल'मिटार गोजानाव दंफैयो बिसोर जाहैबाय मानसिफ्रा एसे गोजाननि आरो आं बिसोरखौ माने लोगो हमहैनोसै बिराद गोबाव जाबाय लोगो मोनैया नुयैया खिन्थु माबायदि जाना दङ बिसोरखौथ' मिथिला खमसे खम गोबाव जाबाय आङो 5 बोसोरसोनि सिगां 5 बोसोरानो जाबाय खोमा बिराद गोबाव जाबाय लोगो मोनैया आं गोदो माने कलेज फरायबाय थाबा थांबाय थायोमोन थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन थेवबो बिदिबा लोगोफोर जोङो बारा गोबाव खालामला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आङो दायो थांगोन न'निफ्राय एखेबारे 5 किल'मिटार गोजानाव आरो बे जाहैबाय खलबारि गामि होननायाव बेयाव माने बिसोर दंफैयो जाहैबाय बेनिफ्राय आङो दायो थांग्रोनोसै थौदो लोगोफोर बिदिबा जोङो थांबाय थानोसै भिडिअखौ बारा गोबाव खालामला जोङो थौदो बिदिबा लेट्स गो नाव चलो आङो दायो नै रेडि जाबाय ओंखारबाय थांसै आङो मानसियाथ' जेनेबा सानै नालाय आमाइबो आनैबो फैदों बेनिखायनो आङो जोंनावबो लायनोसो थांगोन नालाय आङो ओंखायनो नैजों थांसै आङो बेसे गोबाव लायो बेखौबो एसे खोन्थालांसै आं दायो सिङाव गाखोबाय गारि सिङावहाय फैयै आङो दायो मोनफैबाय आं दहाय खोन्थानाया भुल जादों माने बियो खलबारि नलाथलसो होनना बुङो जाहैबाय आंबो माने खाथिब्लाबो बारा माबानाय जाया नालाय ओंखायनो जायगाफोरनि नामखौ बारा मोजां मिथिया ओमफ्राय दाथ' आं मोनफैबाय नालाय एसे खोन्थालांसै नङा होमबा न'आ नैबेनो जाहैबाय एसे न'खौबो आन्दायदोंमोन आङो ओमफ्राय दायो न' सिङाव हाबनोसै न' हाबग्रोनोसै बे न' खोन्थालांबाय थानोसै नङा होमबा दायो न'आ नै जाहैबाय थौदो बिदिबा थांग्रोनोसै न'आवहाय बायदि नै खान्थालफ्रा माबायदि थायला जोबखोलै गिदिर थायथारो नै खान्थालफ्रा फिथाइया माने बिफां दमगुलायबायसो नै नाबथागुलायदोंसो बेखौ सम मोनबाय एबार आमथिसुवायाव जानो फैनांगोनलै फुख्रिबो दं नै गिदिरनो मानसिफोरखौ एसे खोन्थानो नाजानोसै आङो माबायदि नङा होमबा नै थाइजौफ्रा ओरैबायदि फिथाइ थायदों एकदम ख्रिख्रिनो रावबोआनो गैया नालाय बिसोरनालाय नै मोनफैबायानो आङो ओरैजाय नैलाय ओइनो गेजेराव थानाय आयंआ माबाया आनैया ओमफ्राय बे जाहैबाय बिनि बिमा बिफा ओमफ्राय नै जाहैबाय आमाया माथो फेथ्ला जाथारबायलै हा मा जायो नोंलाय माथो फेथ्ला हामदों दाख्लै थैजोबसैसोमोन एफा गिदिर जाबायमोन उदैफ्रा मोदोमफ्रा मा जानानै बेदरफोरखौ बारा जायो खोमा साला मोसौ बेदरखौ बारा जाफैबायना ओंखायनो जादों बे नोंसानि न'ना बोरै माबायालाय प्राइम मिनिस्टारालाय खारबाय नामासै अबाव दंहैयो बेना प्राइम मिनिस्टारा एकदम माबासोलै मा होनो बेखौहाय एल पि स्कुलनिसो ना एमइनिसो एमइ स्कुलनि टिचार एकदम गोजानावसो दंहैयोनो एसे खोन्थानोसै नै बेनो जाबाय बे जोनोमगिरि बे आनैनि बिमा ओमफ्राय ओरैजाय बिफा होलाय मानसिया बोरै जाखो आयु माथो एसे गोसोम नुदों आंलाय मानसिखौलाय हाय
एथ' गोबावनि उनाव नै माबा गोदाव सोरावसो जायो नै एसे रायलायनोसै आङो माबाजोंहाय आं मा जागोन आबौसो जासिगोन ना आङो आबौ माबोरै आबौ खबरा आंखौ सिनायदों सिनायदों ना आयं आबौ सिनायदों सिनायाखै अ बावबायना आंखौ बावबाय ओमफ्राय दायो माबायदि मोनखो देहाफ्रा थिगानो औ ओमफ्राय फिसालाया फैथाराखै अ मोजाङै आबैजोंसो रायलायनोसै आङो खाथियाव जिरायनानै आबौआथ' बारा रायलायनो हायासै नालाय बेमारबो जाबाय ओंखायनो मा खालामनो उफाय गैया होमबा बेसे गोबाव जाखो आबौआ बोसोरथामसो जाबाय ना ओमफ्राय दायो फिसाला नोंहा साबेसेमोन सानै सासेया तेजपुराव सासेया हारसा हिनजाव लादों गेदेरना गेदेरसोमोन ना अ ओजों दंहैयो होमबा तेजपुराव गोबावसै ओजों थानाया गोबावसै मा मावो फिसाला गिदिरा जोंनि माबा सेवा भारतनि माबा मिसनारि मावो मिसनारि ना बे जाहैबाय आंनो जेनेबा आनैनि बिमा नङा होमबा बिसोरो माने बेयाव नै आबौआ लोमजादोंमोन नालाय आं दानि एसे सेराखौ खोन्थाबाय बैसोबो जाबाय बैसोबो जाया नङा जाबाय लोमजादों आबौआ ओमफ्राय माने बेखौहाय गावनि जोनोमगिरि बिफा नालाय बेखौ नायनो फैदोंमोन ओमफ्राय मैयानो फैदों होननाय खोनादों आङो मैयानो फैदों आंनाव फन हरलायाखै बिसोरो मानो होनबा आंजों रायजानो गिनानै ओमफ्राय बोरैबा जोंना बेयाव सासे आदा दङ आदाया आंनो फन हरबाय ओमफ्राय बे सायावसो आं फनखौ मोननानै नाम्बार लालायलायनानै आं हरबाय आरो गोबावथार जाबायमोन ओमफ्राय दायो आंबो मोनफैबाय नंमारगौ आबौआ लोमजामारदों गोगोमै लोमजादों ओमफ्राय थेवबाबो आङो इसोरनि सायाव प्रार्थना गाबो जाहाथे जोंहानि आबौआ मोजाङै मोजां माने मोजाङाव फैफिनथों आं बेखौ इसोरनि सायाव आर'ज गाबनाय थाबाय बेजों लोगोसे ओमफ्राय नै दायो आं आंनि खाथियाव दङ आबै बुरिया आबैजों एसे रायलायनोसै आङो नङा होमबा एबार एसे जमनि टाइपनि खोथा रायलायनोसै आरो दे आबौ दे नों ओंखाम जाहैग्रोदो दे आबौ दे बैयावनो होफैगोन बेना हनै नै आबौआ देनांहाय माने रेकर्ड मोनसे जाना थाथोंसै आबौआ थाब हामथों दे आबौ दै थाब हामगोन दे सिन्था खालामनाङा आबैना जोनोम जायगाया बबावमोन गोदो जोनोम जानाया आंनि जोनोम जायगायाथ' आं मिथियानो जोनोमथारा माबायावनो उदालगुरियाव ओमफ्राय बेनिफ्राय मानबायनो गोरोङावनो बे जराइगावआव खारबोदोंनो जराइगावखौनो आङो जोनोमगिरि बायदि मोनो आरो आच्छा बिदि आरो बेनिफ्राय बेयावनो देरबाय बेयावनो हाबा जाबाय गथ' साब्रै जानानैसो बेयाव खारबोदों होमबा नोङो बै समावहाय जराइगावआव थानाय समाव जराइगाव गामिफ्रा माबायदिमोन जों नुनायावबो सिगांथ' नोलोबारि हाग्रा बारिमोन उनावसो लासै बायबोबाय आरो गोदोथ' आं बारा गोसोआव गैया समाव उन्दै समावथ' नोलोबारि गोममोननो रिजार्भ बायदि आरो नङा होमबा बाय न' लुनो आन्थाल' हाग्राखौ दाननानै बैनिख्रुइ गोजौसिन मानसि गसंजानाय बैसां लुयोमोन आरो बयहाबो बिदि मानसि गसंजानाय मानि थाखाय बिदि न' लुयोमोन दै लोमो दैया दै लोमोमोन बिदि बैसां गोजौ गोजौ लुयै थायोमोन आरो ओमफ्राय आफामोना होजों माबा खामानि मावहैबाय रेलवेयाव मावोमोननो रेलवेयाव मावोमोन गोदो जों उन्दै समावहाय आरो ना बेयाव माइबो गायजाया माबो गायजाया नालाय दै लोमो बिदिनो खालामनानै थांदों आरो ओमफ्राय उनाव लासै लासैनो बायलांबाय ओमफ्राय उनाव दाथ' माबायदि जाखो बिदि होननानै रावबो सानला ना दैयाबो खम जाबाय आरो दा बै समाव माने दैयाथ' बिराद देरो सिथ्लायावनो थाबाय थायो सप्ताबा थाबाय थायो ओमफ्राय बिदि हा गानो मोनामोन सिथ्लायाव बे समाव आरो ओमफ्राय बेयाव फैनाया बेसेबांसो सनाव फैनाय बेयाव फैनाया हाबाया ओजों जाखानाय खुदियाफोर साब्रै जाखाबायमोन अब्लासो फैदों आरो नङा होमबा ओमफ्राय बेयावहाय माने बेसेबांसो सनाव फैनाय गोसोआव दं 1984 सनाव होमबा माबायदिमोन बेफोर जायगाफ्रा बेयावनो बिदिनो खामोन एकदम मानसि फैखाजोब्बाय नालाय फैखाजोब्बाय बे मानसिया फैखाजोबो आरो ओमफ्राय बे गामिखौहाय मा गामि होनदोंमोनलाय आंथ' बारा मोजां मोनथिया नोंसोर 2 नं बिजोंथिफोर होनो 2 नं बिजोंथिफोर माथो सोरबा नलाथलबो होनो ओमफ्राय आरो बै स्कुलनि नामा धनस्रिपुर नलाथल आच्छा धनस्रिपुर नलाथल
आदसा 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 ओमफ्राय दा मानसिफ्रा बांसिन खलबारि होननानैसो मिथियो ओंखायनोथ' आंबो खलबारिसो होनना बुंबाय दायो ओंखायनो आं दहाय बुंबाय नै जोंना आबैया बेसे कनफिउस जाबाय दसेबा होनदों 2 नं बिजोंथिफोर बिजोंथिफोर माबानाया मेपनियाथ' बे 2 नं बिजोंथिफोरानो आदसा बिजोंथिफोरानो आदसा गोजोननाय थाबाय आङो आबैनिसिम लोगोफोर आंबो दहाय कनफिउस जादों ओमफ्राय नै जा मानसि आङो आबैजों रायलायदों बेबो माने कनफिउस दासिमबो दसेबो ना 2 नं बिजोंथिफोर ओमफ्राय माबा माबि ओमफ्राय दा आङो एसे खोन्थाबाय आबैजों एसे रायलायनानै मा ओंख्रि मोनजादों बेरेफोरजों सोरबा ओंखाम जायो ओंखायनो उदै गिदिरलै नोंना इदि ओंखाम जालाबायनायखौनोथ' मा ओंख्रि संना होखो मा संना होखोलै नों मा जायो गुमै साला बिगुमैखौ ओंखाम रानजानो गिनानै ओंखायनो साला फुङाव ओंखाम संना होदों बियो खम अनसोगारो बे साला बिगुमैखाय अनो ना अनो मा सेकेन्ड बिगुमै ना थार्ड बिगुमै बेलाय फार्स्टआनो बिगुमैखा आरो सेकेन्ड थार्ड दंबायो सोर सासेखौ बांसिन अनो नोंलाय बेखौ बांसिन अना एसे बेलेगखौ बांसिन अनो देरसिना बांसिन अनजाखायो माथो नंगौ अननाय थानायखौथ' नै मानसिया उदैयासो फेथ्ला जादों सोबनावबो दे ओमफ्राय नोंहा साबेसे माबा दङ बिबोनां बिगुमैफोर बिगुमैफोरानो आंना माबा साब्रै जाबाय साब्रै बिबोनां रावबो गैया बिबोनां गैया बेनो आरो बेनि बिमायानो जाहैबाय फंबायनि हिनजाव बे सासेल' बिनिखायनोथ' माने सोबनिबो अननाय मोनो बियो ना आन्दासाव नोंबो नाय गेदेर होननानै अनबाय बेलेगफ्राबोथ' गेदेर होनना अनसिगोन ना बेखौ ओंखायनो उदै गिदिरथार बेना आनैलाय मा होनो नंगौ आयै इदिसो होमबा नोंनालाय मा नाम खोन्थादो महिमा मा मुसाहारि मोसानो गोरोंथार नामा नोङो एसे देलाय एसे मोसाना खोन्थालाय रोङा रोङा मोसानो बाबा नामा मा नाम मिल्कि मुसाहारि सोर बाबायाथ' खारबायलै खाराखै अबावथ' दङ धुबुरियाव आंलाय माथो धुबुरियावथ' थांनाय माथो बे खारनायसो माला फैगोननो गैला खारबाय फैखाला बेनिफ्राय बाबाया मा खालामदों नोंस्रा बाबाया मास्टार मावदों धुबुरियाव आयो धुबुरियावसो बैलाय सोर नोंलाय मा नाम नोंनालाय मा नोंनि बाबाय नामा मा नाम नों सोरनि फिसालै नों सोरनि फिसा खोन्थालाय एसे नोंनि बाबाय नामा मा नाम मिथिया दानि गथ'फ्रा मबाइल नायबाथाय नोङो जा खोथा रायलायबाथाय सोर खोन्थाया माने ओंखायनो बे जाहैबाय गावनि बिफाखौनो मिथिया होनना बुंबाय माने एसे जमिनि टाइपनि जादों आरो दानि गथ'फ्रा मा जाहैबाय नोङो मबाइल होबाय थानाय समफोरावहाय नों माथो हो खोनादोंबाबो खोनायै बायदि भाव खालामबाय थायो आरो ओरैजायलाय मानसि सासे ओंखाम जाखोमादों बायदि मानसियालाय मा खालामदों नोङो हा हालेवदों आइयाव मा ओंख्रि मोनजाखो आलु दाउदै नोंना अबाव नङा बेयावनो जोनोम न'आव अबावमोन नोंना मिरि बिरेन आदसा नोंना जोनोम न'आव अबावमोनब्रा गवालपारा बेसेबां सनाव फैनाय नों गोसोआव दंना गोसोआव गैया गोरलै गोरलैयावनो आयै होद नोंहालाय हिनजाव दंना गैयाब्रा हा हिनजाव दंना गैयालाय गैया आयै मोनथारासै नोङो मोनथाराखै आयै हायै गोसथोनायफोर दंमोन ना गोदो गोसथोनायफोर गैखाथारा आइयाव गैबाथारा थगायदोंसो नाब्रा नोंलाय हा हाबा जामाराखै ना थैयाब्रा दे हाबा जामाराखै ना जामाराखै आयौ जामाथाराखैसो हा आंखौ थगायबायसो बायदि मोनदोंलां नै लायथो माथो सासे मोनबावगौबानो थगायबायब्रा बियो लाबावनो गोसो दं माने बियो ना गोसो दंना लाबावनो मोनबा लागोन दा नाङा दे जादोलै नोङो दै मोनबा लाबावथारगोन बे ओंखायनो माने गावनि हाबा जानायखौ माबादों इयो थगायदों इयो दै लोगोफोर माखासे एसे जमायनिबो खालामबाय आङो जोंहा दायो न' मालिकबो गैया न' मालिक थाबा आरो एसे इन्ट्रेस्ट जाबावगौमोन बिथाङा जाहैबाय माने दहायनो खोन्थाखाबाय धुबुरियाव दंहैयो होनना बुंदों बिथाङा माने दासिम आरो दायो बिथाङा माने सासे एम इ स्कुलनि टिचार नालाय उफाय गैया माने गोजानाव थानांगौ जाहैयो लासैनो
आंबो बेखौ माने प्रार्थना खालामो बिथाङा लासैनो जेनेबा भगबाननि आशीर्बाद आंबो माने भगबानाव बोर बियो जाहाथे बिथाङाबो माने जायगायाव फैनानै जाहाथे न'खरखौहाय मोजाङै मोजां न'खरजों थाफानानै मोजाङै खामानि मावलांनो हायो बेखौ आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय लोगोसे दायो आं मोनफैबाय नै माखासे बिथांनि न'निखौबो माखासे बिमा बिफाखौबो एसे खोन्थाबाय ओमफ्राय ओरैजाय जोंहा आनैमोनखौबो एसे खोन्थाबाय ओमफ्राय आङो दायो एसे दंबायो जोंहा सासे आयं सासे एसे बेबो देहायारि उसुबिदा जाना दङ बेखौबो माने आनैमोनहा नायनानै थांगोन होनना बुंबाय बेखौबो एसे खोन्थालांसै नोंथांमोना आरो थांबाय थादोलाय जोंना नै आंनो साहा गोजा जालायबाय साहालाय गोजा जाया माबा जायो नामा ना बेलेग कालार जायो साहाया हा नङा साहाया गोजा जाया माबा आरो बेलेग कालार जाबावो नामा बिदा लाफिनसैलाय नै एसे खोन्थाना आं बिफाखौ खुलुमदों आब' थादर दे थांसै दे आब' दै दुखु खालामबाय थानालै आब' दे थांनोसै नै जा दाना बिदा लाजोब्बाय फैदो रानि आं आखायाव फै रानि बोरो मानसिया फै ओरै फैलाय आंनो मा होखो आंनो मा हरखो खोन्थालाय दे नों आंखौ मा जायो दे मिथिया नों मिथिया दादिसो आं होमा दादि बिदा बिनानावसो बिदा जागोन रा बोराय ना गिदिर बोराय नङा ना नोंना बाबाया बर' होनदोंमोनलाय माथो खोन्थासो रोंलाय मानो थादर दै दहाय खोन्थादोंमोन आङो आयंखौबो एसे नायलांसै होननानै दायो नै मोनफैलायबाय आयंमोननावबो एसे खोन्थासैलाय आयं बुरैखौ आयं बोराया नै बेनोमोन आयं बुरैया बोरो एलाय माथो मानसि एसे हामांबाय नामासै बुंनायफ्रा बुंनायासो एसे सोमदों दा बेबो नै आयं बुरायबो लोमजादोंमोन मानसियाबो नै हामजोब्बाय एसे हामबायानोसै एसे हामांबाय आरो मानसिया एसे खोन्थाबाय दसे ओमफ्राय इयावनो थाथ'नोसैलाय ओमफ्राय बिसिनिफ्राय थांनानै बेयाव दसे थानानै ओमफ्राय जों डाइरेक्ट न'आव थांसै आरो जोंनि न'आवहाय होमबा